हाग्रामानि दैदेननायजों बर' जातिया मालाबाबो मोजां लामायाव थांनो हानाय नङा। मोनसे राजनितिक हान्जाया इलेक्सनाव देरहानाया बिनि दैदेनगिरि आरो पार्टीनि मोनसे आइडियोलॉजी प्रिन्सिपल बेखौ सोनारो। खिन्थु हाग्रामाया गाव हारसिङै दिनैनि दिनाव गेलेनो हानाय बा हारसिङै चेलेन्ज खालामनो हानाय परिबेसा जेबो गैला बेहा। माने बिजेपिनि फाफ्लियाव गाखोनानै सरकार सालायनो थाखाय सिन्था खालामदों। बे हाग्रामानि दुर्बलतासो। नाथाय बिथांमोना जिहेतु बिखेखके हाग्रामा माने बीपीएफ पार्टीया जों बे 17 बोसोर नुबोनायावहाय बिथांनि एक्टिभिटिस बिथांनि थिंकिं बे गासैबो आनडेमोक्रेटिक आनसिभिलाइज माखासे खामानि मावबोनाय माने मावनाय दांनायखौ जों नुबोदों आरो बिथांमोना गाइखेरजों हांगारजों लगायनानै आनलेट खालामनायनि फर्मुला खालामदों जानो हागौ। दिनैनि दिनाव बयनिख्रुइ साबसिन एलायन्स जुदि सरकार सालायदों होनना बुङोब्ला प्रमद बर' बिथाङा सालायदों। बिथांमोना सहाया जानो हागौ, बेनिखायनो बिथांमोननि भाषाजों बिग जिर' होनना बुंदों। बिग जिर'आ गावसोरसो जेननाय पार्टीनि प्लेयारा देरहानायनि पार्टीखौ बल गैयालासिनो आथिङाव जोनाय बायदि जोनो नाजानाय जादों बिथांमोना। खुलुमबाय। आरो बे समाव आं बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सामलायगिरि राजिब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौदि बिटिसि काउन्सिल बिसायख'थिया गेजेराव आरो माखासेल' दान दंसै। बेखौ नोजोर होनानै जोंनि बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंनिफ्राय साफ्रोमबो राजखान्थिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ लोगो हमनानै मोनसे मोगा मोगि लानाय हाबाफारि लादों। लोगोसे फैबाय थानाय जा बिटिसि काउन्सिल बिसायख'थि, बे बिसायख'थियाव माबोरै साखाफारा आरो मा थांखिजों आरो माबोरैहाय रायजो राजानि खाथियाव थांनानै बिसायख'थिनि थाखाय बाथ्रा सावरायगोन, लोगोसे बिथांमोननि दैदेननायाव माबोरैहाय गाव गावनि राजखान्थिया बोरै बारहावा सोलिगासिनो दं बेखौ जों मिथिनो थाखाय मोगा मोगि लादों। आरो दिनैनि बे मोगा मोगि लानाय हाबाफारियाव उदालगुरि जिल्ला UPPLनि आफादगिरि रबीन्द्र बसुमतारी बिथाङा जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि जा मोगा मोगि बेयाव दंफैयो। दा बे हिसाबै बिथांखौ जोंनि बड'लेण्ड बुब्लियाव गिबि गिबिनि थाखाय बरायनाय थाबाय। बे समाव जों बिथां रबीन्द्र बसुमतारी बिथां थामहिनबा उदालगुरि जिल्ला UPPLनि आफादगिरि रबीन्द्र बसुमतारी बिथांजों जों गोबां राजखान्थि बिथिंखौ लाना सावरायगोन, लोगोसे जौगानायखौ लानानै, लोगोसे आथिखालनि जा प्रमद बर'नि 5 बोसोरनि सरकार, लोगोसे थांनाय 17 बोसोर सालायलांनाय हाग्रामा महिलारि बिथांनि सरकारनि बाथ्राखौबो जों गेजेराव सावरायगोन। दा बेनि सिगां जों बिथांनियाव जों माखासे बाथ्राखौ मिथिनो नाजानि जे नोंथाङा सासे उदालगुरि जिल्ला UPPLनि आफादगिरि महरै नोंथांनि दैदेननायाव उदालगुरि जिल्ला महरै माबोरै सोलिगासिनो दं UPPL राजखान्थि दोलोआ? दिनैनि दिनाव UPPL हिसाबै जिल्ला कमिटियाव बा जिल्लायाव जोबोद मोजां। खारन जों थांनाय 2020 सननि बिसायख'थियाव मोनबायाव जोङो 3 सिटआव जों देरहानानै दङ। जोंनि EM दं, MLA दं, MCLA दं। हिसाबै दिनैनि दिनाव थांनाय 2020निख्रुइ एबाराव जोंनि जिल्लायावहा जोबोद गोख्रोंसिन। थांनाय बाराव जोबोद हरखाब जानायखाय जों जेरैबायदि देरहानांगौ जों देरहाजोबनो हायाखै। एबाराव आंनि फोथायनाय, खारन आं प्रेक्टिकलि जेराव आं इनभल्भ दं हिसाबै जोङो एबाराव मोनबायावबो देरहागोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दङ। थारैनो बे समाव खोब आरो सावरायजानाय बाथ्रा नोंथांनि सायाव बेनो जाहैबाय, थांनाय गोलाव समनिफ्रायनो मोनसे राजखान्थि दोलोआवनो दंबाय थायो, नाथाय नोंथांनि लोगोफोरा गोबां माने गावनि गादिनि थाखाय, गावनि सार्थनि थाखाय मोनसे राजखान्थि दोलोआव थायालासेनो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोआव थांनानै गादियाव जिरायहैबाय। नाथाय रबीन्द्र बसुमतारी हिसाबै मोनसेल' राजखान्थि दोलोआवनो माने नांथाबबाय थादों। देरहाबाबो देरहायाब्लाबो, मोनब्लाबो मोनाब्लाबो, नाथाय दिनैसिम नांनानै दं। माब्रैहाय बे सम्भब जादों नोंथांनि थाखाय? बर' पलिटिक्सआव आंथ' गोलाव माने बहुत गोलाव, थांनाय 1993निफ्रायनो बर' पलिटिक्सआव दंबोयो। जेला BSc एकर्ड जादोंमोन, BSc एकर्डनि समावहाय सानसुमानि दैदेननायाव मोनसे BPP मुंनि राजखान्थि हान्जा दंमोन। बे समनिफ्रायनो आं दिनैसिमहालागै मेन स्ट्रिमनि मोनसे पार्टियावनो दंबाय थायो। खारन बै समावहाय जेला सानसुमानि दैदेननाय BPP दंमोन, अब्ला आं आनडिभाइडेड दरं जिल्लानि आङो भाइस प्रेसिडेन्ट। आरो बे समनिफ्रायनो जों खामानि मावबाय थादों। आरो बे हिसाबैनो थांनाय 2003नि जि मोनसे BTC एकर्ड, बे BTC एकर्डआव जे हाग्रामानि दैदेननायाव जि मोनसे सरकार फैदोंमोन, बे समावबो आङो जोंनि गोदान जिथु मोनसे पलिटिकेल पार्टी BPPF, बे BPPFनिबो आङो फाउन्डार जेनेरेल सेक्रेटारि। नाथाय बे समावहाय आं हाग्रामानि दैदेननायखौ आंनो खोब सम्भब जानो हागौ आरो UG ब्रह्म, रघुराम नार्जारीजों लोगोसे जिल्लायाव हाग्रामानि दैदेननायखौ गोजोननो हायो
पसन्द खालामनो हायै व्यक्ति होनना बुंबा आंबो सासे बा आंनो जानो हागौ आरो खारन आं बे समाव हाग्रामानि मावनाय दांनायखौ आं कन्टेस्ट जायाखैमोन बे जेरैबायदि हाग्रानिफ्राय ओंखारबोनानै बिटिसि एकर्ड खालामनानै सरकार सालायदोंमोन बेयाव जोंनि भबिष्यतनि थाखाय बारा मोजां नुयैखाय आं प्रथम आंनो अपोज खालामनाय बिपिपिएफ माने हाग्रामा बे हान्जाखौ आरो बेखौ बे दिननिफ्रायनो आं हाग्रामादों बा बिपिपिएफ हान्जादों आं चेलेन्ज खालामबोबाय थानाय जादों गेजेराव माने जोंनि गोबां लोगोफोरा माने गावबा गावनि थांखिजों गोरोब लानानै लांदोंब्लाबो खिन्थु आंनि गोसो गोरबोआनो हाग्रामानि मावनाय दांनाय साननाय हनायाव आं गोरोबनो हायाखैमोन आंहा मोनसे निर्दिष्ट साननाय दंमोन जे हाग्रामानि दैदेननायजों बर' जाथिया मालाबाबो मोजां लामायाव थांनो हानाय नङा जोंनि ओनसोलाव समाज दानायावहा मोजां खामानियाव फैनाय नङा बेफोर साननानैनो आं बे गोलाव 17 बोसोराव हाग्रामाजोंबो आं थाबोनानै खामानि मावनो हायाखै आङो हाग्रामानि मावनायखौ आङो जिहेतु अपोजिसन हिसाबै खामानि मावबाय थानाय जादों आरो बे हिसाबैनो दिनैबो माने हाग्रामानि मावनाय दांनायजों गोजोननो हायैखायनो जोंनि प्रमद बर'नि दैदेननाय जि मोनसे UPPL दङ बे UPPL हान्जानिबो आं सासे आफादगिरि जिल्लानि आरो खोब सम्भब बर' पलिटिक्सआव बयनिख्रुइ गोलावसिन जिल्लानि आफादगिरि जानाया आं जानो हागौ 2005 निफ्राय दिनैसिमहालागै आङो उदालगुरि जिल्लानि आङो आफादगिरि हिसाबै दङ आरो बे हिसाबै दा दिनैनि दिनाव प्रमद बर'नि दैदेननाय जि मोनसे UPPL बे UPPLआ खोब मोनसे मोजां आदर्श नीतिजों दिनै समाजनि खामानि मावबाय थानाय हानायखौ नुदों आरो बेखायनो जोबोद गोजोननायबो दङ आरो आंनि गोसोनिफ्राय मोनसे बोलो फैफिनबावदों जे आं गोलाव सम अपोजिसनाव थाबोनानै सोरगिदिं बिथिङाव जोबोद खस्थ' मोनबोदों आरो बिनि गेजेराव हाग्रामानि डार्टि पलिटिक्स जेराव मानसि गावथारनाय मारै काटि हलिउम सरकार सलाम होननाय बेबादि माबाजोंहाय फेरमारिबोनो गोनां जादों बेयाव गोबां खस्थ' मोनबोदों खिन्थु बेफोर गासिबो फोजोबस्रांनानै प्रमद बर'आ दिनै शान्ति आरो खौसेथिखौ लानानै बयखौबो खामानि मावनायाव समाजजों लोगोसे थानानै मावनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो आसा खालामदों जोंनि बे ओनसोला मोनसे समाव मोजां मोनसे परिबेसनि गेजेरजों जौगानाय फैगोन आरो दा जिखिनि प्रमद बर'आ आसुन लानानै खामानि मावबाय थादों हसाके समाजनि खामानि मावनो खोब मोनसे उत्साहितआव दङ आरो थारैनो बे समाव नोंथाङा गोजोन आरो खौसेथिनि बाथ्रा बुंनाय जाला दा बे समाव बिटिसि गोरोबथानि उनाव बिटिआर गोरोबथा जादों बिटिआर गोरोबथानि उनाव ओरैबायदि मोनसे दोहौ फैदों UPPL राजखान्थि दोलोनि सायाव दा बेयावहा रौता ओनसोलाव देरहानायनि खोब 40 नं रौता बेयाव देरहानायनि आसाया बेयाव 100% खामोन दा दिनैनि समाव बैफोरखौ नोजोर होनानै नोंथाङा फैबाय थानाय समाव माबोरै साननानै दङ मोनसे राजनितिक हान्जाया इलेक्सनाव देरहानाया बिनि दैदेनगिरि आरो पार्टीनि मोनसे आइडियोलॉजी प्रिन्सिपल बेखौ सोनारो व्यक्ति केन्डिडेट नङा जेरावहाय आरो व्यक्ति केन्डिडेट बा बे मोनसे टेम्परारि जायो मोनसेल' समावहा देरहानो हायो दा दिनै UPPL हान्जाया व्यक्ति केन्डिडेट नङा आरो बेखाय दिनै प्रमद बर'नि मावनाय दांनायजों समग्र बिटिआर ओनसोलावनो रौतायावल' नङा समग्र बिटिआर ओनसोलाव मोनसे रायजो राजानि फोथायनाय मोनदों मोजां मोननाय अननाय मोनदों बे हिसाबै सासे सानै अपोजिसना रायजो राजाफोरा सोरबाफोर माने गोजोननो हायाबो जानो हागौ खिन्थु दिनै मास सापर्टआ UPPLखौनो लुबैदों आरो बिनि गेजेराव सोरबा सासे सानै केन्डिडेटखौ लानानै बा दानि थानाय एक्जिस्टिं जायफोर केन्डिडेट बा MLCफोर दङ बिसोरनि सायाव मोननाय मोनि मावनो हानाय हायैखौ लानानै खुबा दङ दुखुआ दङ थाखागोन आरो बेखौ आंहा फोथायनाय दङ जोंनि प्रमद बर' सारनि सायावहा खारन बिथाङा गोथौयै बिजिरनानै नायनानै जायफोरखौ होयोब्ला रायजो राजाफ्रा गनायनो हागोन रायजो राजाफोरा बजबना लानो हागोन बेबायदि केन्डिडेटजोंनो जोङो गोरलैयै देरहागोन खारन एबाराव आंहा मोनसे अभिगता दङ जिमान बार इलेक्सन गेलेदों आङो माबानिफ्राय 2005 निफ्राय बेयाव बोरैहाय जेनदों बोरैहाय देरहादों बेनि माबाफोरखौ नायबोयोब्ला एबारनि जिथु 2020 नि जिथु बिसायख'थियाव जों गोख्रैनो बाहागो लादोंमोन बेयाव गोबां खस्थ'नि गेजेरजों जों बारहोदोंमोन आरो बेयाव जों मोनथाम देरहादोंमोन खिन्थु एबाराव आं सानदों जों गासैथिंबो एस्टाब्लिश दल हिसाबै आरो दैदेनगिरिनि सायाव मोजां मोनसे भाबमुर्ति दङ बे हिसाबै एबारनि बिसायख'थियाव जों खोब मोजाङैनो रायजो राजानि मददजों देरहानो हागोन होननानै आं मोनसे फोथायनाय दङ उदालगुरि पार्ट महरै उदालगुरि पार्ट हिसाबै अके
थारैनो बे समाव बिथाङा उदालगुरि ओनसोलनि राजखान्थिनि बारहावानि थासारिखौ लानानै बिथाङा फोरमायबाय। दा जों दायो गुबै राजखान्थिनि दा जि थासारि सोलिदों बेखौ लाना सावरायनि। दा बे समाव बेरेखा दोलो होनना बुङोब्ला दिनैनि समाव बिपिएफ राजखान्थि दोलो। बिनि उनाव नैथियानो जाहैबाय नोंथांमोना खौसेथि सरकार सालायदों बिजेपि आरो इउपिपिएल। दा बेनि गेजेरावनो आसि थुयै थुयै गोबां सोंथि खालामदों हारसिं गेलेनाय राजखान्थि बिथिंनि सायाव। दा बिपिएफ राजखान्थिया बुंदों गाव हारसिं गेलेगोन, बिजेपियाबो गाव हारसिं गेलेगोन होननानै बुंबाय थादों। बे समाव दिनैसिमबो इउपिपिएल राजखान्थि दोलोनिफ्राय मानो सिरि, मानो दिनैसिम माने हारसिं गेलेगोन होननानै बुंना लानो हायाखै, दम गैया, गिदों नामा, बेफोरबायदि गोबां सोंथि खालामदों हाग्रामा महिलारि बिथांनि गोबां दैदेनगिरिफ्रा। थारैनो इउपिपिएल राजखान्थि दोलोआ मायाबा मोनसे खनायाव गिनाय दङ नामा बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनि सायाव? एक्सुअलि जायफोरा दिनै हारसिं गेलेगोन हारसिं गेलेया होननाय खोथाया पलिटिकल पार्टिया निजिस्स मोनसे आइडियोलजि प्रिन्सिपल जोनोम जानाय गावबा गाव जेसेबां पार्टी दङ आरो बे हिसाबै आरो बे डेम'क्रेटिक मोनसे सिस्टेमनि पलिटिकल पार्टी आरो बियो इलेक्सनाव बाहागो लानांगौ जायो। इलेक्सनाव बाहागो लानानै रायजो राजानि मार्च सापर्ट मोनोब्ला बे सरकार सालायो। आरो बे हिसाबै पलिटिकल पार्टिया बे एलायन्सआ जितु एलायन्स होनना बुङो इलेक्सनारि जितु एलायन्स बेयो सेकेन्डारि थिं। बे मोनसे पलिटिकेल मोनसे इलेक्सन डिप्ल'मेसि। बेयाव नोङो इलेक्सनाव देरहानो थाखाय मालाबा एलायन्स खालामनानै बेलेग बेलेग आइडियोलजिजों गाइखेरजों थावजों लगायनानै मालाबा इलेक्सनाव देरहानायनि खामानिखौ मावनाय जायो। दा बे परिबेसा दिनैनि दिनाव इउपिपिएलनि थाखाय बे सेकेन्डारि थिं जाना दङ। जोंहा हारसिंनो जोनोम जादों, हारसिंनो निजिस्स आइडियोलजि प्रिन्सिपल लानानै जिहेतु इउपिपिएलआ दङ, बे हिसाबै हारसिङैनो जोङो सानग्रोनाय जादों। आरो बेयाव सोरनिबा जोंहा लोरबांथि दुरबलता बे जोंनाव गैया। बे मोनसे मुहुर्तआव इलेक्सनारि मोनसे माबा जागोन, डिप्ल'मेसि जागोन। सोरजोंबा एलायन्स खालामनांगौ जायोब्ला, सोरजोंबा जुदि माबा मोनसे बबेबा मोनसे समस्तिखौ देरहानांगौ, बबेबा मोनसे एरियाखौ देरहानांगौब्ला बे जाबाय मोनसे इलेक्सनारि मोनसे डिप्ल'मेसि फैगोन। बेखौ जोङो दानो दिनैनो सोरजोंबा एलायन्स जाब्लासो जों गेलेनो हागोन बे खोथाया फैया। आरो दिनैनि दिनाव इउपिपिएलआ एलायन्सनि खोथा फैयोब्ला माने जोंनि थाखाय एसेबां गनायथाव नङा। खारन जों हारसिंनो दिनैनि दिनाव इलेक्सन गेलेनो हानायनि परिबेसा जोंनाव दङ। आरो जों जुदि एलायन्स खालामथारनांगौ होननानै बुङोब्लाथ' बे जों माबा मोनसेखौ सेक्रिफाइस खालामनोसो गोनां जागोन। आरो बे उननि खोथा, बेखौ जोंनि हाइकमान्डआ उनावहाय सानगोन। खिन्थु हाग्रामाया गाव हारसिङै दिनैनि दिनाव गेलेनो हानाय बा हारसिङै चेलेन्ज खालामनो हानाय परिबेसा जितु गैला बेहा। बोरसिनि गनानै थांनाय ना बायदि जानानै दङ बेहा। बेयो बे बोरसिनिफ्राय गलांनाय नाखौ जेरै नागिरनानै मोनफिना, दिनै हाग्रामानि पावारा बेबायदि जानानै दङ। बेनिखायनो हाग्रामाया सानदों बोरैहाय पावारखौ लाबोफिननो हागोन। बेनिखायनो एलायन्स खालामनो थाखाय बे माने बारे बारे बुंबाय थादों जे सरकारा आंनिनो फैगोन, गाबोननो जागोन, आंनो सरकाराव फैगोन होननानै बुंनाय। दा बे खोथाखौ बुंनो गोनां जानायनि कारना जाबाय बे गावहा दुरबलता दङ। दिनैनि दिनाव सरकाराव फैफिननो हानायनि खुनु मोनसे माबाया गैला। बेखायनो बे एलायन्सखौ नागिरबाय थादों। आरो एलायन्सखौ नागिरनानै बियो खोब सम्भब बिनि माखासे एक्टिभिटिस बुंनायखौ नायोब्ला बेयो बिजेपिनि एलायन्सखौ लुगैबाय थादों। आरो बेनिखायनो हाग्रामा महिलारिया आरो बेनिखायनो बे बारे बारे बुंदों बोरैहाय माने इउपिपिएलआ जुदि एलायन्स खालामालासिनो बिजेपिखौ हेगारना होयोब्ला बे थ्रोब हाबनानै माने बिजेपिनि फाफ्लियाव गाखोनानै सरकार सालायनो थाखाय सिन्था खालामदों। बे हाग्रामानि दुरबलतासो। हाग्रामाया हारसिङै गेलेनो हानाय परिबेस जेराव गैला बे आरो। थारैनो बे समाव जेराव आथिखालाव गाव हारसिं गेलेनाय मोनसे राजखान्थि दोलोआ हारसिं गेलेनाय बेफोरबायदि बाथ्रानि सायाव गोबां बिदान्थि सोलिबाय थादों। आरो बेनि सायाव आथिखालनि जा उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि रबिन्द्र बसुमतारी बिथाङा रोखा फोरमायनानै होदों। बेजों लोगोसे आरोबाव गोबां जों राजखान्थि बिथिंखौ लानानै सावरायगोन। दा बे समाव ओरैबायदि जों बयबो मिथिगौ मोनसे हादोरजों आरो गुबुन हादोरजों दावहा जायोब्ला मोनसे ओनसोलखौ रायजोखौ दखल खालामनायनि बाथ्रा बुङो। दा बेबायदिनो जोंनि बिटिसि काउन्सिल बिसायख'थिखौ लानानै दखल सोदोबा गोबां सोलिगासिनो दं, जेराव गोबां साननो गोनां बाथ्रा। दा बिपिएफआ बुंदों दखल खालामनायनि, बिजेपिआबो बुंदों बिटिसि दखल खालामनायनि, इउपिपिएलआबो बिदि दखल खालामनोसो राजखान्थि गेलेनो फैदों नामा? जोंना दैदेनगिरिया प्रमद बर' मानगोनां प्रमद बर' सारा बुंखादों दखल सोदोबा मोनसे आनससियेल आनडेम'क्रेटिक भाषा होननानै बुंदों। बिटिसिखौ दखल खालामा, बिटिसि बाखि रायजो राजाखौ इउपिपिएलआ सेबा खालामगोन होननासो बुंदों। आरो जोंबो बे मोन्थ्रायावनो दङ, जों साफ्रोमबो इउपिपिएलनि कर्मिफोरा। नाथाय बिथांमोना जिहेतु बिखेखके हाग्रामा माने बिपिएफ पार्टिया जों बे 17 बोसोर नुबोनायावहाय बिथांनि एक्टिभिटिस, बिथांनि थिंकिं बे गासैबो आनडेम'क्रेटिक आनसिभिलाइज माखासे खामानि मावबोनाय
माने मावनाय दांनायखौ जों नुबोदों आरो बेनिखायनो बिथांमोना गावनि न'खरावनो गावखौनो दखल खालामनो नागिरनाय बाथ्राखौ बिथाङा बुंदों गतिके बेखौ जोंबो गनायनो हाया आरो जोंनि थाखाय बे साबजानाय बाथ्रा नङा आरो बे साननाय हनाया खरसाखौ जुदि दखलखौनो खालामथारनो नागिरदोंब्ला थांनाय दिनाव जेरैबायदि हाग्रामाया दुर्निति खालामदोंमोन कारापसन खालामदोंमोन निश्चय बेखौनो फोरमायनो थांदों जानांगौ जे हाग्रामाया गाव दुर्निति खालामनो कारापसन खालामनो थाखायनो दखल खालामनो नागिरदों बेखौसो जों बुजिनानै लाजायो आरो थारैनो बे समाव बयबो मिथिगौदि बिटिसि काउन्सिल बिसायख'थिखौ एबा बिसायख'थिखौ नोजोर होनानै दखल खालामनाय सोदोबा जोबोरैनो रायजो राजाफोरनि गोसोआव दुखु मोननाय बेखौ जों ग्राउन्ड जिर' रिपर्टनिफ्राय मिथिनो मोनदों बिजेपि राजखान्थि दोलोआबो बिटिसिखौ दखल खालामनायनि बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ राजखान्थि दोलोआबो बिटिसि दखल खालामनायनि बाथ्रा बुंदों नाथाय इउपिपिएल प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलोनि बाथ्राया जोबोरैनो आलादा आरो बिथाङा फोरमायदों रायजो राजाखौ एबा रायजो राजानि खामानि मावनोसो आरो लोगोसे रायजो राजानि बाथ्रा खोनासंनोसो बिथांमोना राजखान्थि गेलेगोन दखल खालामनो नङा दा बिथाङा रोखा फोरमायबाय बे समाव आरो खोब सावरायजानाय मोनसे गुबै आयदाया जाहैबाय बियाबखौ लानानै दिनैनि समाव बिजेपि राजखान्थि दोलोनि गेजेरावनो गोरोबलायनायखौ नुवाखै रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गासै 20निफ्राय 25नि गेजेराव एबा जाखिनियाव एबा माबे बियाबाव बिजेपिनि दोहौआ बारा बैयावल'सो होगोन होनना बुंदों नाथाय रायजोनि आफादगिरि बिजेपि आसाम प्रदेश बिजेपिनि आफादगिरि दिलीप शइकिया बिथाङा गासै 40 बियाबावनो बिजाथि होनायनि बाथ्रा बुंदों लोगोसे आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा अभारटेक खालामदों होनना बुंदों बिजेपिखौ थारैनो बेनि गेजेराव नोंथांमोननि गेजेराव मा सोलिबाय थादों बेफोरबायदि बाथ्राया दिनैनि दिनाव बिजेपिया मुख्यमन्त्रिया बुंदों 20-25नि गेजेराव गेलेगोन आरो दिलीप शइकिया बुंदों जे आफादगिरिया आसाम प्रदेश बिजेपिनि आफादगिरिया जे 40थायावबो गेलेगोन बिनि गेजेराव मानगोनां प्रमद बर'आ जेराव गेलेगोन बेयाव केन्डिडेट होआ बिजेपिनिफ्राय जेराव हाग्रामा महिलारि बिथाङा गेलेगोन बेहायबो बिथांमोना केन्डिडेट होआनो दिनैनि दिनाव बिटिसिआव बा आसामाव एनडिएआव मेम्बारशिपआ इउपिपिएलआ दङ आरो बेनिफ्राय बिपिएफआ एनडिएआव गैया बे हिसाबै खिन्थु बिजेपिनि बुंनाय बाथ्राखौ जों गोथौयै साननो गोनां जादों मोननै लाइनाव साननानै मोनदों जोङो जे प्रमद बर'नि समस्थियाव केन्डिडेट होआनायाव जोंनि थाखाय मस्ट वेलकाम इउपिपिएलनि थाखाय जोबोद माने बाख्नायथाव मोजांनि खोथा खारन जों एलायन्स सरकार सालायबाय थादों थांनाय 20नि जिथु 2020 सननि इलेक्सनाव हाग्रामा खोब दुर्नितिग्रस्त हाग्रामाया खोब इलिगेल मानसि होननानै बिथांखौ रायजो राजाफोरा नाकस खालामदों बिजेपियाबो नाकस खालामदोंमोन नाथाय दायो बबे सिन्ताधाराजों मा हिसाबै हाग्रामानि समस्थियावबो केन्डिडेटखौ बिजेपिया होआ होनदों बेखौ जों बारा साननो हायाखै जों खिन्थु मोननै लाइनाव साननानै हादों मोनसेया जाहैबाय बिजेपिया गावनि जिसु माबा मोनसे सानदों जानांगौ साननाया बेनो दे जोंनि बिटिसिखौ एसे सिगाङाव बुंनाय बायदि बिटिसिखौ दखल खालामनो थाखाय मोननैखौबो लगाय मोनदेर खालामनानै माने बिटिसिखौ दखल खालामनायनि मोनसे टारगेट लादों जानांगौ बे मोनसे आरो मोनसेया जाबाय दुखु गोनाङा दे हाग्रामा बायदि दुर्नितिग्रस्त पलिटिकेल पार्टी बा व्यक्तिजों बिजेपिया जिथु हाग्रामानो समस्थियाव केन्डिडेट होआ होनना बुंनायाव जोंहा साननो गोनां जादों आरो बिजेपियाबो खसाखै दुर्नितिग्रस्तखौबो लाइ होयो नामा दिनै जों बेखौ साननो बायद' जादों आरो खसाखै जुदि बेखौ सानदोंब्ला जोंनि बिटिसि बाखि रायजो राजाफ्रा एसे साननांगोन खारन बिथांमोना गाइखेरजों हांगारजों लगायनानै आनलेट खालामनायनि फर्मुला खालामदों जानो हागौ आरो बेनिखायनो खसाखै माखासे बिथिंखौ नायोब्ला बिजेपिया जि धरननि खामानि मावदों बियो जोंनि थाखाय बेसेबां साबजाथाव बेखौ एसे नायनो गोनां जागोन खारन हाग्रामाखौ माने औवा गभार होनो नागिरनाय माने बेवहा माने साननो गोनाङा बेनो दे गाज्रिखौबो लाइ होयो बिजेपिया गाज्रिखौबो लाइ होयो नैबे बाथ्राखौ जोङो बेयाव मोनदांनो हादों आरो बेनिफ्राय जों सिन्था जानांगोन साननो गोनां दङ बेबायदि खसाखै जुदि बिदिब्ला बेखायनो जों सानदों आंनि नुनायाव जोंनि नुनायाव दिनैनि दिनाव बयनिख्रुइ साबसिन एलायन्स जुदि सरकार सालायदों होनना बुंब्ला प्रमद बर' बिथाङा सालायदों खारन दिनैसिमबो खोथा फंसे बाथ्रा फंसे खामानि मोनसे लानानै
बिजेपिजों आरो इउपिपिएलजों बेबादि दान्थे बिदान्थे जायाखै आरो जाथावना खामानिखौ मावाखै बहुत सिनसियारलि जेराव बयनिख्रुइ क्रिटिकेल सरकारानो जाहैबाय एलएन सरकार जायो आरो बे एलएन सरकार थानायाव प्रमद बर'खौ दिनै आसि थुनानै नैबेखौ इउपिपिएलआ माने मानिनो हायाखै माने बिजेपिखौ अयनाय खालामदों होननानै बिथांमोना बुंनो हाया बेखायनो जों सानदों दिनैनि दिनाव बयनिख्रुइ साबसिन एलएन सरकार सालायनाया बुंनो थांब्ला प्रमद बर'आनो सालायदों आरो बेवहा साननांगौ सन्देह खालामनांगौ माबा गैया किन्तु पलिटिकेलि माबा मोनसे निजिस्थ स्वार्थनि थाखाय माबा मोनसे क्लु दिहुननानै बाथ्रा बुंदोंबो जानो हागौ बिजेपिआ इउपिपिएलनि सायाव बा प्रमद बर'नि सायाव किन्तु जोंनि नुनायाव दिनैसिम गासैखौबो जितु आन्डारस्टेन्डिंनि गेजेराव खामानि मावबाय थादों आरो मोजां खामानि मावदों होननानै जों बुंनांगोन खारन दिनै सारि बोसोर जाफैबाय खोथा फंसे बाथ्रा फंसे बिजेपिजों इउपिपिएलजों बेबादि जोंनि गेजेराव माने मा होनना बुङो बेखौ दान्थे बिदान्थे बिदि सोमजिनाय जों नुवाखै आरो थारैनो बे समाव 40 बियाबावबो बिजेपि दोलोआ बियाब होनायनि लोगोसे आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा अभारटेक खालामनाय बेफोरबायदि गोबां माने ससियेल मिडिया आरो खौरां बिजोङाव ओंखारखांबाय आरो बेखौ लानानै बिथाङा रोखा खेंफोरथि होदों थामहिनबा उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि रबिन्द्र बसुमतारी बिथाङा रोखा फोरमायनायखौ बे समाव नुनो मोनबाय बेजों लोगोसे मोनसे खोब सोंथि खालामनो सानदों बे जाहैबाय रायजोनि सोंनाय जाय दिलीप सयकियाखौ नोंथांमोना हर सान खामानि मावनानै गोबां भटआव देरहाहोदों बै दिलीप सयकिया बिथाङा बड'फानि मुं लानानै राजखान्थि गेलेनाङा होननानै आसि थुनानै बाथ्रा बुंदों थारैनो बेबायदि बाथ्रा बुंनायनि सायावबो गोबां ससियेल मिडियानि गेजेराव दिलीप सयकिया थामहिनबा आसाम प्रदेश बिजेपिनि आफादगिरि एमपि बिथां दिलीप सयकियानि सायाव गोबां दुखु मोननायबो फोरमायदों बेबायदिनि बेलायाव नोंथाङा मा फोरमायगोन जेराव बड'फानि मुं लादों बिथाङा दिलीप सयकिया बिथाङा मा साननानै बाथ्राखौ बुंदों आं बुजियाखै मिथिनो थाखायबो माबा जायाखै किन्तु दिनैनि दिनाव जों इउपिपिएल बा प्रमद बर' जोंनि जिखिनि मावनाय दांनाया थांनाय 1993 निफ्राय 2020 सिमहालागै जों जेसेबां खामानि मावदों बेयो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आइडिय'लजि प्रिन्सिपल फिलसफिखौ लानानैनो जोङो दिनै बिसिम सफैदों आरो बे हिसाबै जों दिनै जेसेखि सामाजिक जिबननि जेसेबां खोथा बाथ्रा सिन्था खालामा जों गासैबो बेलायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिनो बे होलांनाय आदर्श नीतिखौ लानानैनो जों खामानि मावगासिनो दं मावलांगासिनो दङ नाथाय बेखौ लानानै जोङो इलेक्सनाव देरहानाय इलेक्सनाव जेननायनि खोथाखौ मालाबाबो सानफेराखै नाथाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेसेबांखि होलांदों जोंनो जि आदर्श होलांदों बेखौ लानानै खामानि मावनायनि थाखाय जों दिनै 93 आव बिएससि मोनदों 2003 आव जोङो बिटिसि मोनदों 2020 आव जों बिटिआर मोननो हादों आरो এই गतिके जों दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्मनिनो आदर्श नीतिखौ लानानै जों खामानि मावबाय थानाय जादों बे हिसाबै जों बेखौ राजनिति खालामनाय खालामिनि खोथा गैया आरो राजनितिखौ जों बेबादि उपेन्द्रनाथ ब्रह्मखौनो आखायाव लानानै राजनिति खालामनाय बे सिन्ताधाराया जोंनाव गैया आं नुवाखै खिन्थु बिथाङा बबे बेलायाव नुदों बेखौ मिथिला बुंनो हाला हमदांनो हायाखै आरो बे बिथांनि खोथा जों सोरखौ थांखिनानै बुंदों बेखौबो आं हमनो हायाखै खिन्थु राजनिति खालामदों होननानै बुंनाय बाथ्राया जोंनि थाखाय दुखु गोनां जादों आरो बेखौ मालाबाबो रावबो बर' फिसाया बा बर' दैदेनगिरिया उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ थुलुंगा भाबै राजनिति खालामनायनि सिन्ताधारा खालामफेरबोनाय आं नुनो मोनाखै थारैनो बे समाव दिलीप सयकिया बिथाङा जेराव साननैसो सिगांसो गोबां बाथ्रा बुंनाय एबा बाथ्रा बुंनायखौ लानानै गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों जोंनि बर' हारि नाङैनो दुखु मोननाय बाथ्राखौ नोंथांमोना नुना मोनखादों एबा खोनानो मोनखादों दा बेबायदिनो बिथाङा रोखा फोरमायबाय लोगोसे फिन आरोबाव जों बिथांनि सायाव गोबां जों माखासे सोंथि खालामगोन दा बे हिसाबै दिनैनि समाव जों गेजेर गेजेर नुनो मोनो रायजो राजाफोरा जे बिटिआरनि सिङाव मोननै रिजनेल पार्टि दं बिपिएफ आरो इउपिपिएल दा बिपिएफ आरो इउपिपिएलआ ज' जानानै एबा दैदेनगिरिफ्रा मोनसे दोलोआवनो ज' जानानै खामानि मावनायखौ गेजेर गेजेर लुबैजायो दा बे बेलायाव नोंथाङा मा फोरमायगोन बिपिएफ इउपिपिएल ओरैनो सामाजिक जिबनाव नायोब्लालाय ज' जानांगौ खिन्थु बे डेम'क्रेटिक कान्ट्रियाव डेम'क्रेटिक सिस्टेमाव बयहाबो डेम'क्रेटिक अर्गानाइजेसन हिसाबै जों ज' जाब्लाल'सो राजनिति खालामनो हागोन बिटिसि दानो हागोन बे बाथ्रा नङा नाथाय जायफोर हान्जा दङ बे हान्जाया गावबा गावनि आइडिय'लजि प्रिन्सिपलनि सायाव थागोन दिनै इउपिपिएल आरो बिपिएफआ जुदि ज' जानांगौ होनना बुंब्ला
बिखेखे माबाहै बुंनो थांब्ला बर' हिसाबै बुंनो थांब्ला आरो बर'आ दाबो बिराद उन्दैयैनो दङ होननाय बायदि जागोन। बर'आ राजनितिक भाबै माने कनसियासआ दाबो फैयाखै होनना बुंनांगोन। खारन BPF UPPL ज' जाब्लानो राजनितिकआव देरहागोन होननाय माथो दङ। नाथाय जोङो दिनैनि नुनायाव डेम'क्रेटिक भाबै बे माल्टि पार्टि सिस्टेम हिसाबै जोंनि बेयाव मोननैल' पार्टि थानाङा, मोनथामल' पार्टि थानाङा, जेसेबां दङ डेम'क्रेटिकआव पार्टि सिस्टेम, बे सिस्टेमा थायोब्ला जोंनि थाखाय लं राइडखौ नायनो मोजां जायो। दिनै जेरै UPPL दानानै नुनो मोनदों हाग्रामाया मा भुल मावलांखो। दिनै जोङो जेसेबांखिनि खामानि मावदों, हाग्रामाया जायखौ भुल मावलांदों, जायखौ हाग्रामाया मावनो हायाखै, बेखौ मावनो थाखायनो UPPLआ दिनै दायित्व लादों। गतिके हाग्रामा आरो UPPL ज' जायो होनना बुंब्ला जोंनि थाखोमानायखौ बोरै नुगोन, सोर खोन्थिगोन जोंनो आसि खिथानानै। बेनिखायनो खिन्थु गावबा गावनि आइडिअलजि प्रिन्सिपलाव स्टेन्ड खालामनानै नंगौ लामाजों थांनायासो बर' रायजो राजाफोरनि थाखाय बा जोंनि बिटिआर बारनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनां होननानै आं साननानै लायो। थारैनो बे समाव बिथाङा गोबां बाथ्रा बुंबाय, लोगोसे बेजों लोगोसे फिन आरोबाव जों माखासे बाथ्रा मिथिनो नाजागोन। दा बे समाव उदालगुरि जिल्ला महरै BPFनि गोख्रों दैदेनगिरि सरन MLA बिथां सरन बर', बिक्रम दैमारि बिथांमोना गोख्रों आसि थुनानै अजद दैखांदों दि UPPL राजखान्थि दोलोआ उदालगुरि जिल्लायाव बिग जिर' होननानै बुंदों। थारैनो उदालगुरि जिल्लायाव UPPL राजखान्थि दोलोआ बेफोरबायदि बिग जिर' जानो थांगासिनो नामा? बे जाहैबाय राजनितिक भाषा, माने राजनितिक भाषायाव मालाबा एखेबारे दुलुङा लाइट गैयि, माने लाइट मोनसे भाषा बुंनानै बाथ्राखौ बुंनाय जायो। बिग जिर' माला जायो? बिग जिर' बा जेराव गैखायाबासो बिग जिर'। दिनैनि दिनावहा उदालगुरि समस्तियाव बा उदालगुरि जिल्लायाव 10टा बियाबावहाय बे हाग्रामाहा अनलि मोनसेल'। खिन्थु UPPL हिसाबै दिनैनि दिनाव जोङो मोनबा दङ, 50% दङ। आरो बे हिसाबै उदालगुरि साब डिभिजन जिल्ला, पलिटिकेल जिल्ला होनना बुङो जोङो, उदालगुरि जिल्ला हिसाबै पलिटिकेल जिल्ला हिसाबै जोंनाव मोनबा गोलैयो। मोनबायाव जों मोनथाम, आरो बे मोनथामाव जोंहा सासे MCLA दं, माने सासे MLA दं, सानै MCLA दङ, हाग्रामाहा सासेल' MCLA। बे हिसाबै बिथांमोना राजनितिक माबायाव सिन्थाधारायाव बिथांमोना सहाया जानो हागौ। बेनिखायनो बिथांमोननि भाषाजों बिग जिर' होनना बुंदों। बिग जिर'आ गावसोरसो, खारन बे हाग्रामायासो बिग जिर'। जों मोनबायाव मोनथामाव दङ आरो बिथांमोना मोनसेयाव दङ। बेनिखायनो बिथांमोनासो बिग जिर'आ, खिन्थु UPPLआ नङा। आरो बिथांमोननि बे बुंनाया जाहैबाय समाजखौ मिसलिड खालामनाय, देशखौ हारिखौ मिसलिड खालामनायनि मोनसे भाषा। बिग जिर' होनना बुंनानै रायजो राजाफोरखौ थगायनाय मोनसे बिभ्रान्ति खालामनाय मोनसे भाषा आरो बेयो। थारैनो बे समाव नोंथांमोना मिथिगौ दि ससियेल मिडिया आरो खौरां बिजोंनि गेजेरजों आथिखालनि BPFनि MLA सरन बर', लोगोसे बिक्रम दैमारि, कास्टम बसुमतारी बिथांमोना गोबां माने बाथ्रा बुंदों जे उदालगुरि जिल्लायाव UPPL राजखान्थि दोलोआ जिर' जानो थांगासिनो दं, बिग जिर' जानो थांगासिनो दं। बेफोरबायदि गोबां माने बाथ्रा बुंनायखौ नोंथांमोना नुनो मोनखाबाय। दा बेनि बेलायाव रोखा खेंफोरथि होदों उदालगुरि जिल्ला UPPLनि आफादगिरि रबिन्द्र बसुमतारी बिथाङा। बेबायदिनो फिन आरोबाव जों सावरायनो लानि जे आथिखालाव हाग्रामा महिलारि बिथाङा अजद दैखांबाय थादों, आरो लोगोसे नोंथांमोननि दैदेननाय बे UPPL सरकारानो थांनाय 2024 मायथाइनिफ्राय 2025 मायथाइसिम 3,25,000निबो बांसिन हा पाट्टा होदों। नाथाय बैफोर हा पाट्टा होनाया गासैबो नंखाय होनना बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा। लोगोसे बेजोंनो आरो मोनसे फिन सोंथि एड खालामनाय गोदो जे थांनाय 17 बोसोराव 1,600 सामथिं एसे 1,200नि एबा 1,600नि एसे बारा हानि पाट्टा होदों। बिनि सायाव माबोरै नोंथाङा खेंफोरथि होगोन? हाग्रामा बा हाग्रामा पार्टिया बा हाग्रामाया जेन गुबै जेनना बल खेलायाव जेनोब्ला जेननाय पार्टिनि प्लेयारा देरहानायनि पार्टिखौ बल गैयालासिनो आथिङाव जोनाय बायदि जोनो नाजानाय जादों बिथांमोना। खारन दिनै मेगनजों नुदों, कागज पत्र नुदों जे हा होदोंना होआखै, आरो बेखौबो जुदि होआखै होननानै बुङोब्ला आरो बेनिफ्राय आरो माथो बाथ्रा बुंबावनो। बे जाबाय एखेबारे जेन गुबै जेननानैबो माने गथ' गोरलैफोरनि बायदि मोनसे फेर फारिनि बायदि बाथ्रा जादों आरो बेथ' माने मा होनना बुङो बेखौ दिनैनि जुगाव दिनै माने गासैबो मिडिया बा गासैबो माबायाव इलेक्ट्रनिक मिडियाफोराव नुदों बबेयाव हा पट्टा होदों, बबेयाव होदों, सोरनो होदों सोरनो होआखै बेखौ नुदों।
किन्तु बिथांमोना एधामिन्सि खालामनानै नंखाय बाथ्रा बुंबाय थानाय जादों आरो बिथांमोननि सरकारनि समाव होनाय दिनै जोंनि सारि सारि बोसोर समावहा होनाय सरकार माबायो हा पट्टा बे आकाश पाताल बिथांमोना 1600 होदों जों लाखनि गोजौआव होदों এই गतिके बे आकाश पाताल आरो बिथांमोना जास्ट बेफोरबायदि बाथ्रा बुंनानै रायजो राजाफोरखौ आन्दायहोनो नागिरनाय रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामनायनि अनगायै जेबो नङा आरो थारैनो बे समाव हा पाट्टा होनायखौ लानानै गोबां हाग्रामा महिलारि बिथाङा अजद दैखांदों आरो बिथाङा फैबाय थानाय सरकाराव बिथाङा बे सेम आथिखालनि जा प्रमद बर'नि दैदेननाय रनजित बसुमतारी बिथांमोननि दैदेननायाव हा पाट्टा होदों बेबायदि फैबाय थानाय समाव जुदि बिपिएफ राजखान्थि दोलोआ सरकार दायोब्ला हा पाट्टा होनायनि बाथ्रा बुंदों दा बेनि सायावबो बिथाङा फोरमायबाय दा बे समाव बेजों लोगोसे पजिशनखौ लानानै बाथ्रा फोरमायो हाग्रामा महिलारि बिथाङा जे बिपिएफ दोलोआसो बिटिआरआव एबा बिटिसिआव सेथि पजिशन बिजेपिआ नैथि पजिशन इउपिपिएल राजखान्थिया नाथाय जोबथा पजिशन थामहिनबा थामथि पजिशनावसो दङ होननानै फोरमायो सुंद' बाथ्रानि गेजेरजों नोंथाङा मा फोरमायगोन बे हाग्रामाया एबसुलुट मेजरिटि मोनोब्लाथ' सरकारा जागौमोन किन्तु हाग्रामाया एबसुलुट मेजरिटि मोनाखै 21टा नांगौमोन 21टाव 70टा मोनदों किन्तु हाग्रामानि इमेच्युर पलिटिक्सआवहाय बिथाङा आं दहाय बुंनाय बायदि बोरसिनिफ्राय ना गोमा जानाय मानसि बियो कारण इन्डियायाव मोनसे सिस्टेम दङ डेम'क्रेसियावहाय एलायन्स होननाय मोनसे सोदोब दङ आरो बे एलायन्सआ जिखिनि एबसुलुट मेजरिटि जागोन बे एलायन्स पार्टनारखौनो सरकार दानो होनाय जायो दिनै जोंनि प्रमद बर'नि मिच्युर पलिटिकेल मोनसे डिप्ल'मेसि थानायनि थाखाय सिन्ताधारा थानायनि थाखाय दिनै जों माने हाग्रामानि 3 नाम्बारब्लाबो बिजेपिखौ लानानै दिनै सरकार दादों कारण एबसुलुट मेजरिटि दिनै एलायन्सआव एबसुलुट मेजरिटि हाग्रामायाथ' 40टाल'सो मोनदों नंगौ बियो माने मा होनना बुङो सिंगल मेजरिटि माबा फार्स्ट लार्जेस्ट माबा पार्टि किन्तु एबसुलुट मेजरिटि नङाना आरो बेनिखायनो हाग्रामाया थांनाय बारावहाय बे पलिटिकेलि सिनसियारिटिया खमखाय गाव पाट्टा मोनस्लाबाखिसै माने सरकार दानो थाखाय किन्तु प्रमद बर'नि खोब मोनसे सिनसियारिटियावहाय बिजेपिजों एलायन्स खालामनानै एबसुलुट मेजरिटि सरकार दादों प्रटेस्ट खालामदों प्रटेस्टआवहाय जेनदों माबाया दा बे एदामेन्सि खालामनानै गावसो 1 नाम्बार आं सरकार दानो मोननांगौ नांबाय बबेयाव दङ गाव माने लार्जेस्ट पार्टिल' जाना थादों बियो किन्तु एबसुलुट मेजरिटि नङा बे बोरैहाय सरकार दानो हानो आरो बोरैहाय बे आंनि सरकार जानांगौ होननानै बुंबाय थानो हानो किन्तु एलायन्सनि मोनसे सिस्टेम दङ हिसाबै एलायन्स खालामनानै प्रमद बर'आ सरकार दादों आरो सरकार दानानै दिनै नंगौ प्रमद बर'आ एलायन्स सरकारजोंनो मोनसे एबसुलुट मेजरिटि पार्टिनि सरकार दानानै दङ दिनै गोबां आसुनि लाना खामानि मावदों जाय आसुनिफोरखौ माने हाग्रामाया थांनाय 17 बोसोराव मालाबाबो सानफेराखै आसुनिनि बाथ्रा बुंदो जेला बारस'ना बाथ्रा बुंसै बे आसुनिफोरा सब नोंथांमोननि फैसा जाख्ल'नायनिसो फर्मुला होनना बुंदों हाग्रामा महिलारि हाग्रामाया बुंखागोन हाग्रामा पार्टिया बुंगोन बिर'धिया बुंखागोन किन्तु रायजो राजायासो बुंगोन बिनि फिननायखौ दिनै जायफोर रायजो राजाफोरा दिनै बेखिनि आसुनिखौ मोननो हादों नुदों बिथांमोनाथ' जेरैबायदि सुपार 50आथ' बेनिख्रुइ साबसिन आरो मा आसुनि दंबावो जेराव जोंनि जेनेरेसनखौ जोङो गोजौथिं लांनो थाखाय माने दिनै बुंनायसो जागोन साननैसो सिगांनि जोंनि रिंगु दामसा जायफोरनि बैसोआ दिनै 70नि एबभ 75 80 जानाय बिथांमोन बायदि बुरि मानसिनि खुगानिफ्राय खोनानो मोनदों बयनिख्रुइ मोजां मोननाय आसुनिया जाहैबाय सुपार 50 बर'फा सुपार 50 आरो सोरनि आशीर्बाद नांबावगौ बेबायदि हाग्रामाया बुंनायाथ' बे अयनाय नंखायसो बेनिखायनो जेसेबां आसुनि लादों दिनै प्रमद बर'आ मोनसे दूरदर्शिता गोलाव मोनसे सिन्ताधारा दं बिथांनि जिखिनि मावनो लानाय आसुनि बे मोनसे समाव जोंनि ओनसोलाव जोंनि समाजखौ सोलायनाय लाबोगोन थारैनो बे समाव जों आरो बारा गोबाव खालामला दा बेनि गेजेरावनो आरो मोननै सोंथि खालामगोन दा बे मोनसे सोंथिया जाहैबाय हाग्रामा महिलारि बिथाङा 2020 मायथाइनिफ्राय जेब्ला बिपिएफआ सरकार दानो हायाखै बै समनिफ्रायनो नेक्स्ट मान्थआव सरकार दागासिनो नेक्स्ट बाय इलेक्शनाव नेक्स्ट एमएलए इलेक्शनाव सरकार बिपिएफआ सरकार दागासिनो बेफोरबायदि बुङै बुङै दिनै 5 बोसोर जाबाय दा बेनि गेजेरावबो हाग्रामा महिलारि बिथाङा एबा बिथांनि दैदेननाय बिपिएफ दोलोनि थासारिनि सायाव मा फोरमायगोन बेसेबां आकाश पाताल दिनैनि गेजेराव इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव हाग्रामायाथ' थांनाय 17 बोसोर सरकार सालायनानै बिनि टेस्टखौ मोनजानाय मानसि दायो पावाराव गैयैखाय बिथाङा बिराद मोनसे दुखु दाहायाव दङ बेनिखायनो सरकारखौ मोनफिननायनि थाखाय अनेक बार नाजादों आरो बे नाजानायनि कारना एकमात्र जाहैबाय बिजेपिनि सापर्ट लानानै बा बिजेपिजों हाबसननानै सरकार दानो थाखाय नाजाबाय थानाय जादों नाथाय बिजेपिया
बिथांनि बे थांनाय 17 बोसोराव जिखिनि गाज्रि दुर्नीति खालामनाय बेनि थाखाय मालाबाबो गनायनो हाया होननाय साननाय हनायजों बिथांनि माबाखौ माने माबानो हानाय जायाखै बिथांखौ माने मा होनना बुङो एलायन्सआव लानाय जायाखै आरो बेनिखायनो दिनै बिथाङा सरकार दानो हायाखै खिन्थु नाजाबाय थानाय जादों जेब्लासिमहालागै बिजेपिआ हाग्रामाखौ बे लाइनसिमहालागै लाङा अब्लासिमहालागै सरकार दानो हाया नाथाय बियो नाजानाया नाजादों आं दहाय बुंनाय बायदि बोसोरनि गनाय नाखौ नागिरफिनबाय थादों बियो खिन्थु मोननो हानायनि खुनु माबा गैया फैयै फैयै दिनै जोबनोसै आरो 3-4 मासल'सै आरो 3-4 मासावहा बे सरकार दागोन होननानै बुंनायनि खुनु भेलु थानाय नङा आरो खरसाखौ बे माने जेसेबां बार बुंबाय थादों सरकारा मास मोनसे उनाव फैगोन साननै उनाव आंनि सरकार फैगोन होननानै बे बिजेपिखौ लानानै आसा खालामनानै बुङोमोन खिन्थु बिजेपिआ बेखिनि लाइखौ होनाय जायासै दा बे समाव जोंनिफ्राय जोबथा दा UPPL राजखान्थि दोल महरै जेराव बिटिसि काउन्सिल बिसायख'थिया सेप्तेम्बर दानावनो जानो थांगासिनो दं रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला माबोरैहाय साखाफारा नोंथांमोना फैगौ बिटिसि काउन्सिलखौ बिसायख'थि गेलेनो थाखाय जोंथ' 100आव 100 फोथायदों प्रमद बर'नि दैदेननायावनो 2025नि इलेक्सनाव जों देरहागोन आरो सरकारा फैगोन कारन 2020 सनाव प्रमद बर'आ मामोन प्रमद बर'नि साननाय हनाया मामोन बेखौ रायजो राजा बुजिनो हायाखैमोन दिनै बे 4 बोसोर बा बे मोनसे टार्मसआव प्रमद बर'आ जिखिनि खामानि मावदों बे मावनायजों जोंनि बिटिसि बाखि रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननाय दङ आरो बिराद मोनसे बिथांनि जिखिनि मावनाय जिखिनि आसुनि मिशन बेबादि मिशन लाना खामानि मावनाय बे भारत स्वाधीन जानायनि बे 78 बोसोर बैसोसिमहालागै रावबो सरकार रावबो पलिटिकेल पार्टिया बिथांनि बायदि बेबादि मोजां मोजां आसुनि लाना खामानि मावनाय सरकार पार्टि फैफेराखैमोन नाथाय प्रमद बर'आ बेखिनिखौ होनो हादों बेनिखायनो दिनै बिटिसि बाखिनि 35 लक्ष रायजो राजाफोरा दिनै लुबैफिनबावदों जे प्रमद बर'आनो फैनांगौ सरकार आरो प्रमद बर'नि सरकारखौ लुबैनाय माने UPPLखौ लुबैनाय माने UPPLनि केन्डिडेटखौ लुबैनाय दिनै गासैबो बियाबावनो UPPLनि बिजाथिया देरहागोना आंनि फोथायनायाव आं दिनै नुनायाव आसा दङ जे जों गासैबो देरहागोन आरो सरकारा प्रमद बर'नि दैदेननायाव फैगोन थारैनो बे समाव नोंथांमोना जोंनि बड'लेण्ड बुब्लि खौरांनि जा मोगा-मोगि आयदा बेयाव गोबां राजखान्थि बिथिंखौ लानानै बिटिआरनि राजखान्थि उदालगुरिनि राजखान्थि रौतानि राजखान्थि लोगोसे जाखिनि खौरां बिजोङाव गोबां माने दान्थे-बिदान्थे बेनि सायाव गोबां माने बिथां उदालगुरि जिल्ला UPPLनि आफादगिरि बिथां रबिन्द्र बसुमतारी बिथाङा जोंनि बे मोगा-मोगि आयदायाव गोबां माने बिथाङा जोंनि सोंनायनि फिननायखौ होबाय आरो जोंनि बे बड'लेण्ड बुब्लिनि जाबायदि मोगा-मोगि बे मोगा-मोगि आयदाया एसेनोसै आरो लोगोसे जोंनि बड'लेण्ड बुब्लियाव बेखिनि सम होनायनि थाखाय जोंनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय गोजोन्थों।